आं दिनै बे भिडिअखौ लाबोदों बर' हारिनि जायफ्रा इलेक्सन दारायगिरि पार्टिनि मानसिफोर आं बिथांमोननि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो थाखाय लाबोदों बे भिडिअखौ। आंनि बुंनांगौआ जाहैबाय बेनो, जायफ्रा बर' हारिनि पार्टिफोर BPF जा UPPL जा नोंथांमोना गावजों गाव बेबायदि बाथ्राफोरखौ नाथ्रोदलायबाय थानाय बाथ्राफोरखौ लाबोआलासे नोंथांमोना बर' हारिनि थाखाय मा मावगोन बेखौ लाबोब्ला साबसिन जागोन नामा। आंनिफ्राय बेखौनो आं खावलायनाय नोंथांमोननिसिम, सारमोननिसिम। सारमोना बेखौनो खालामदों जे दायो गाव गावनि गाज्रि आखुखौ नोंथांमोना दिन्थिनाय जादों, हारिखौ मुगैजाथावखौ नोंथांमोना खालामनाय जादों। मानोना फेसबुकाव नाय बा बबेबा निउसाव नाय मा नुयो, नोंथांमोननि खालि गावजों गाव नाथ्रोदलायनाय बाथ्रा बुंनायखौल' जों नुनो मोन्दों। बेयावखाय आं दिनै नोंथांमोनखौ बुंनो सानदोंदि नोंथांमोना बेबायदि पार्टिजों पार्टि नाथ्रोदलायबाय थायालासे BPF-आनो जा UPPL-आनो जा नोंथांमोना गावजों गाव नाथ्रोदलायनाय बाथ्राखौ बुंबाय थायालासे नाथाय बेखौ बुंदि नोंथांमोना देरहायोब्ला बर' हारि गोदोसोना थानाय हारिखौ, बे उन्दै हारिखौ माबोरैहाय सिनायथि होलांगोन, माबोरैहाय गोजौआव दैखांलांगोन, आरो बर' हारिनि सुबुंफोरनि गांनाय उखैनाया मायाव दोङो, बर' हारिया मा लुबैदों नोंथांमोना बेखौ बुजिनो नाजा। आरो बर' हारिनि लुबैनाया मा बेखौ बुजिनानै नोंथांमोना माबायदिहै मावफुंलांगोन आरो मा खालामगोन, बर' हारिया मायाव गोदोसोनानै दोङो, मा बिथिङाव गोदोसोनानै दोङो, मा बिथिङाव उन जालांदों, बेखौ नोंथांमोना माबोरैहाय दैखांलांगोन बेखौ नोंथांमोना फोरमाय। आरो गावजों गाव नाथ्रोदलायनाय थांखांनाय बाथ्राफोरखौ लानानै मुगैथाव मुगैथाव बाथ्राफोरखौ बुंनाय जायफोर बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा थांखांनाय समफ्राव मुगैजाथाव खामानिफोरखौ मावलांबाय, जायफ्रा बेबायदिनो जेबायदि मावनांगौमोन मावनो हायासै, मावासै, बेफोरखौ रायखांबाय थास्लायस्लाय नोंथांमोना जे दायो फैबाय थानाय समाव देरहायोब्ला नोंथांमोना मा मावगोन आरो नोंथांमोननो भट होनानै नोंथांमोनखौ देरहासार खालामोब्ला नोंथांमोना मा खालामगोन बेखौ नोंथांमोना बुङोब्ला साबसिन जागोन। नोंथांमोना बेबायदि गावजों गाव नाथ्रोदलायनायनि बाथ्राफोरखौ साइड फारसे दोनथ'नानै नोंथांमोना खौसेथिखौ दिन्थि। नोंथांमोना गासिबो बर'आनो, BPF पार्टियानो जा UPPL पार्टियानो जा नोंथांमोना बर'आनो गासैबो जानांगौ। नोंथांमोननियाव साफ्रोमनियावबो बर'नि थैयानो गोसारनानै दङ, नोंथांमोन साफ्रोमबो बर'नि थैजोंनो थांनानै दङ, आं सानो बेखौ। बेयावखाय नोंथांमोना बर'नि गाज्रि आखुखौ दिन्थियालासे नोंथांमोना बर'आ माबायदि हालोदाव दङ बेखौ बुजिनानै नोंथांमोना गोजौआव बर' हारिखौ गोजौआव दैखांलांनो थाखाय मोजां आखुखौ दिन्थि आरो माबायदि दैखांलांगोन बेखौ नोंथांमोना फोरमाय। अब्लानो नोंथांमोननि देरहानाया थारैनो थार। नोंथांमोननि बेबायदि गाज्रि आखुखौ जों दायो नुबाय थानो मोन्दों जे फेसबुकाव जा बबेबा मोनसे निउसाव जा नाय, जोङो मा खालि नोंथांमोननि नाथ्रोदलायनाय बाथ्राखौल' जों नुनो मोन्दों। बेवखाय नोंथांमोना बेखौ अननानै दा खालाम। नोंथांमोना गासैबो बर'आनो, बेवखाय नोंसोरो गासैबो खौसे जा आरो मा गासैबो नोंसोरो बेफोरबायदि दा खालाम। बेफोरबायदि खालामनायजों बर'नि मोजां गियाना नुजायाखै, नाथाय बर'नि गाज्रि गियाना नुजानो मोन्दों। गियान गैयि, गियानलेस बेखौ जों नुनो मोननाय जादों। बेयावखाय नोंथांमोना बर' हारिखौ बेफोरबायदि समायसायाव लाबोआलासे, बेफोरबायदि मुगैजाथाव खालामालासे नोंथांमोना बर' हारिनि दैदेनगिरि जानानै, बर' हारिनि रोंगौथि गोनां सुबुंफोर दैदेनगिरि हिसाबै, टेलेन्ट गोनां हिसाबै नोंथांमोना बेफोरखौ खालामालासे मोनसे मोजां गियानजों, थान्दा दिमागजों नोंथांमोना बाथ्राखौ बुंबानो जाबाय। गावजों गाव नाथ्रोदलायनाय बाथ्राखौ दोन्थ'नानै, गावजों गाव मुगैलायनाय बाथ्राखौ दोन्थ'नानै नोंथांमोना नोंथांमोननि मोजां गियानजों मोजां बाथ्राखौ बर' हारिनि थाखाय, बर' हारिया, बर' सुबुंफ्रा जेखौ हास्थायो बेखौ बुंब्लानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।